माने दा मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैगोन हाल खदाल मुंनि मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो बेवहाय नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मनालिसा हाज'वारि बिथांनि फाव खालामनायखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेजोंनो बे हाल खदाल मुंनि बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर' बिथाङा बे भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन दासान्दि शुटिंआ जोब्बाय होननानै मिथिनो मोनदों नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन बे मिउजिक भिडिअखौ नुगोन आसारि क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअनि हाल खदाल मुंनि बे मिउजिक भिडिअनि मिउजिकखौ होदों कपिल बर' बिथाङा होदों आरो बेजोंनो लोगोसे बेवहाय परिग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा स' नोंथांमोना बे भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन आरो बेजोंनो लोगोसे आं मोनसे क्लिप फिसा होनि नोंथांमोना नायलांबा निस्सय मोजां मोनगोन संखौ आरो माबायदि मोनदों नोंथांमोना संखौ नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव स' नायलांदो बिदिब्ला जय बर' हारिनि